गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। नोंथांमोना सोरबा मिथिगौ बा सोरबा मिथिया, आंनि जे बेकग्राउन्डआव नोंथांमोना बिबार माला गानहोदों, बिथांनि मुङानो जाबाय जोहोलाव सोमला बसुमतारी दिनै थैनाय सान। दा जोङो बिनि सोमोन्दै एसे सावरायगोन। आंजों लोगोसे दङ सोनाब गुफुर दख'रा एबसुनि सासे आफादगिरि बिथां सुबिन बसुमतारी। जोङो बिथांनि थैनायनि सोमोन्दै सावरायगोन आरो दा बिथाङा बोरै थैनो मोनखो आरो दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो बेनि सोमोन्दै जोङो एसे सावरायनानै लागोन। जों नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोसोखांथि महरै सावरायनानै बिनि सोमोन्दै एक्सप्लेन खालामगोन। दा गिबियावनो नोंथांखौ बरायबाय, खुलुमबाय। दा बे बिथाङा दिनैनि दिनाव रुंसारि जादों। दा रुंसारि जानाया बोरै बिथाङा रुंसारि जाखो आरो जों बेखौ मानि थाखाय फालिनाय जायो बेनि सोमोन्दै एसे फोरमायनानै खुलुमबाय नायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो जोंनि सोनाब गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बाथ्राया जाहैबाय जोहोलाव सोमला बसुमतारीनि जिथुनाखि दिखार बावनाय सान दिनैहाय जोङो फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि अर्थात दुलाराय बर' फरायसा आफादाव जोहोलाव सोमला बसुमतारीया मोनसे समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा रुजुनदोंमोन आरो बिथाङा जाहैबाय बासुगाव हालामनि गयबारि गामियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा जाहैबाय परबेश्वर बसुमतारी आरो बिथांनि जोनोमगिरि बिमानि मुङा जाहैबाय मानेकस्रि बसुमतारी आरो बिथांनि अनसुलि बिसिनि मुङानो जाहैबाय बानुमति बसुमतारी। दा खोब दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि बिबानखौ मोननानै बिथाङा हारि सिबिनो, हारि अनफावरि हिसाबै बिथाङा गावनि जिउ दान होनानै बिथाङा बिखा फोरदाननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ लानानै बिबान रुजुननानै बिथाङा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै सिनायथि होनो थाखाय बिथाङाबो सासे गोख्रों मावथि बिबानगिरि जोहोलाव सोमला बसुमतारी। 1996 मायथाइयाव बिथाङा जुलाइ दाननि 30 खालाराव बिथाङा रुंसारि जादों। खोब दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरिमोन, बिथाङा माखासे जोंनि उदखारि हान्जा बा थिउरिया हान्जाफोरजों जोंनि फरायसा आफादनि मावनायनि जिथुनाखि आइडिय'लजिफोरजों माखासे खोथा बाथ्रा मावनायनि जिथुनाखि नियम खान्थि बेफोरो गोरोबलायैयाव जोहोलाव सोमला बसुमतारी बिथांखौ उदखारि हान्जानिफ्राय बिथांमोननि सिलाइनि गुलियाव बिथाङा जिउ गोमायो, बिथाङा मुंख्लं जायो। बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै बिथांनि जिउआ अबथिरा सिलाइनि गुलियाव गोमानांबाय, मुंख्लं जाबाय। दा बे हिसाबै जोङो खोब दुखुनांथाव, जोंहा बर' माहारि बर' समाज हिसाबै सासे मोजां मावथि सांग्रां बिबानगिरिया बे जोंनि बर' माहारिनिफ्राय गोमोरलांबाय। जोंहा बेखौ आरो जों बेखौ पुनर जोङो मोनफिननाय नंलिया। बे हिसाबै जोङो बिथांनि जिउमायादि सोरगोआव थांनानै आलो गोजोनै जायगा मोनहैयो, बे हिसाबै जोङो 30 जुलाइखौ उदखारि बेरेखा सान हिसाबै जोङो फालिबोनाय जादों। बिथांनि सानथौ सानस्रिफ्रा जाहाथे जोंनि बर' माहारियाव जेब्लायबो जायगा मोनगोन, जों बेखौ अरायबो फोथायो। आरो बिथाङा दि सासे बर' माहारिनि मैखोम मावथिमोन, बिथाङा खोब मोजांमोन आरो बिथांनि मुङैनो गुबुन गुबुन जायगायाव बा बासुगाव ओनसोलावबो बिथांनि मुङाव माखासे अनुस्थानफोर गायसननानै दोनदों। माखासे बिथांनि नामावनो UN एकाडेमिबो जोहोलाव सोमला एकाडेमिबो खुलिनाय जादों। दा गोबां मेडिकेल बिथांनि जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुङावबो बेफोरबायदि अनुस्थानखौ गायसननायखौ जों नुनो मोनदों। खोब बाख्नायथाव। आरो जेब्लासिम
बर' माहारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा थागोन। बे सानसिम जोङो जोहोलाव सोमला बसुमतारिनि जे मुंख्लं सान, बिखार बावनाय सान हाबाफारिखौ जों जेब्लाबो खुंलांबाय थागोन। आरो बिथाङा दि सासे थैदोंब्लाबो, मुंख्लं जादोंबाबो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया अमर, जों बेखौ फोथायो। आरो बिथांनि माखासे सान्थौ सानस्रियानो जोंनि बर' माहारियाव खोब मैखोमै जायगा होदों आरो बिहोमा दं, जों बेखौ जेब्लाबो फोथायो। आरो दिनैहायबो जोंनि सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय जोङो माखासे जिल्लानि दैदेनगिरि सारमोनखौ जोङो हांख्रायनानै दिनैहाय माहारियारि फिरफिला, एबसुनि जिथुनाखि फिरफिला, जों बेखौ आबुङै बिरहोनाय जायाखै। मानो होनबा बिथां सोमला बसुमतारि, जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुङाव एबसुनि जिथुनाखि फिरफिला, बेखौ आबुङै नङाब्लाबो जोङो ससे जोङो बिरहोदों। आरो जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि अखिल बसुमतारि सार, लोगोसेनो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि सन्जय बसुमतारि बिथांमोनखौ लेंहरनानै, आरो लोगोसेनो जोंनि दख'रानि साफ्रोमबो मावथिफारिया लोगो बिथांमोनहा जोंजों लोगोसे दङ, हेफाजाब। जों बयबो जहै दिनैहाय सोमला बसुमतारिनि जे सावगारियाव जोङो बिबार बावदों। आरो जोंजों लोगोसे बयबो गामिनि बा साखाथिनि एरियानि मानसिफ्रा दिनैहाय फैनानै जोंनि बे जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुंख्लं सान बा बिखार बावनाय सानाव जोंजों हांख्रायनानै लाबोजादों। आरो बिथांमोनहा जोंनि हांख्रायनायाव बाहागो लाफैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार जाहोदों। बेनो दुखुनांथाव बाथ्राया, जोहोलाव सोमला बसुमतारिखौ बै समावनो सिनाय मोनै बा माखासे उदखारि दुथांफ्रा, बिथांनि उदखारि दुथांफोरनि सिलायनि गुलियाव बिथाङा जिउ गोमोरनांदों। खोब दुखुनांथाव। बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा 30 जुलाइ बे सानखौ उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिबोनाय जादों। दा सारा जे सिलायनि गुलिजों जेनेबा गोमादों होनबाय थादों नालाय उदखारिनि आखायाव, दा बेखौ मिथिबाय नामा? उदखारि माने सोर उदखारिया बेखौ जिउ फोजोबखो, बिनि सोमोन्दै डाइरेक्टलि मिथिबायो नामा? जेनेबा उदखारि मानेथ' बुजिनो थाङोब्ला जेनेबा बेखौथ' बुजिखागोन उदखारिनि सोदोबफोरखौ। दा खोब साननो लुगैया बाथ्रा, माने बै समाव जेब्लानाखि जोहोलाव सोमला बसुमतारिया रुंसारि जादोंमोन, खोब समाव जोंबो उन्दै बैसोनिमोन, खम बैसोनिमोन। आरो बे समाव जोङो फरायसालियाव फरायफुबाय थानाय सासे फरायसामोन। बे हिसाबै जोङो बिथांनि बै समाव बोरैहाय जानाय, जे जों बेफोरखौ आबुङै मोनस्लाबाखै। दा जों बेखौल' बुजियो जे बिथाङा जे सुथुरनि आखायाव बा उदखारिफोरनि सिलायनि गुलिजों बिथाङा जिउ गोमानांदों। जों बेखौ गेदेर गोलाव गेदेरमा बिथांमोननिफ्राय जों मिथियो। आरो बिथांनि जिउ खौराङाव लिरनाय दङ जे उदखारिफोरनि आखायाव बिथाङा जिउ गोमादों। बे हिसाबैनो दिनैहाय 30 जुलाइखौ उदखारि बेरेखा सान हिसाबै जोङो फालिबोगासिनो दं। आरो बेखौ फालिबोनाया बेसेबां बोसोर जाबोगोन, बेखौ एसे फोरमायनो। उदखारि बेरेखा सान फालिबोनाया दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनैजों 28 बोसोराव आगान सुरबाय। थामहिनबा जोहोलाव सोमला बसुमतारिनि उदखारि बेरेखा सान फालिनाया दिनैहाय 28 बोसोर आगान होगासिनो दङ। बिदिबा नोंथांमोना मिथिबाय जोहोलाव सोमला बसुमतारिया मानि थाखाय थैदों आरो माब्ला समाव थैनाय आरो सोरनि उदखारिनि आखायावसो थैदों बिथाङा। दा बिनि सोमोन्दै जोंहा बिथां सार सबिन बसुमतारिया फोरमायनानै होबाय नोंथांमोननो। दा जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया, दिनैनि भिडिअखौ जोङो बेखिनियावनो फोजोबबाय होननानै आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बिदिबा गोजोननाय थाबाय।